हेल' मानसिफ्रा होसावलाबायदोंमोनलै होनाबाय आं। जाखांबाय नामा होनदों जायाखैनो ओंखामखौनो ओंखाम जायाखै दाबो। रावबो एलबि होआखै दाना थेख्ला मोनहोबायमोन आरोना दानि। अके अके नोंसालाय जागोन जायाखै खोन्थाहरलाय। माथो गल गलसोनो नेट प्रब्लेमलै नेट प्रब्लेम। दै गुसु लायना थांलां ब्र'। मा ओंख्रि जाखांखो होदों ओंखाम जाथ'वाखै आरोना। ओंख्रिया माबासो आलु बेनिफ्राय आलु मटर बिलाहि माबा माबि लाब्रा आरोना ओंखाम जाथ'वाखै। बायबाबा एल बि होदोंमोन नै। जायाखैहाय दाबो जायाखै मा ओंख्रि नोंस्रालाय? आं ओंखाम जाला होनदों राव मोनायाव ओंखाम जायाना नोङो। गोथावहाय सुनादों गोथावानो मोनजाथ'वाखैलै गोथावबाबो माबायदि गोथाव जानो जायाथाय। इसके बाद दाबो जा दाबो जा दिनै दाबो जाया दिनै। ओइ माबा जोंहा मादारा गैयालै माबायाव थांदों आरोना फैथ'वाखै। मादार फैबा जागोन मादारखौ नेबाय दं आरोना। मानो एफा लेटदो मादार गैथ'आ आरोना ओइ माबायाव थांदों आरोना दिनै जाथ'वाखै नेदों आरोना। फैबाय मादार फैबाय जानाय जासिगोन। सोर सोर दङ कमेन्ट खालामदो लोगोफोर। कमेन्ट ओइ ओइ
राममोना सेरबा दालि गासिबो जोबदों लाइक थेंक इउ सो माच बाजै गावदां अनामिका बाजै गिफ्टसन ब्र मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो दे मा ओंख्रि आंखौ मानो लायाखै गिफ्टसन आगै सनादर ना आंखौ मानो लायाखै थेला गारिजों लायनांगौनो थेला गारिजों हेलौ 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 सोरबा बुरैनिसो माथो खोनाबाय आङो नैरोजा जिस्नि मायथाइनि नोंबो सिख्ला कमेंट गाइस कौन है प्लीज कमेंट करो गाइस कौन है 4 लाख दान 10% में 4 लाख दान रस्ट सोर दङ होननानै कमेन्ट खालामदो दे सोर दङ सनजित आसो लायदों आंखौ सना गिफ्टसन सनजित आसो लायदों आंखौ सनादार ना ओमफ्राय जोंना मिलना लाइक दान थेंक इउ सो माच मिलन ब्र लाइक होनायनि थाखाय मिलन ब्र नोंना लास्टाव माबोरै जानाय नेटानो स्ल' नोंना नेटानो गल गल गिदिंबाय थादों माथो दानि बावै लास्टाव ओमफ्राय सनजित ब्र आं चिकेन संदोंलै हिनजावबो गैया जाया नालाय दादा संनांगौलै आंबा न'आव सङो हिनजावबो गैया जोंहाबो बिमा बुरैसो दं नालाय ओमफ्राय थांगौ बाजै गावदांदों जोंना मिलना अन थेंक इउ स' माच मिलन अन थानो थाखाय लाथ'वा ब्रा जादोंहाय आगै सना मोनदाना लदा बारा जादोंहाय आगै सना मोनदों लदा बारा जादोंनो प्राजिता अन आंना दहायो नेट माबा नेट दा एकदम हारसिं दानलांदोंलै फाग्ला गाला माने लस जायोलै नेट पेकआ आङो एलबि होफिनबाय आरो ना 39 गाहामनि नेट पेक सोनानै WTआनो जेबो गैयाबा आंनाथ' होफिनबाय आरो ना आङो गाज्रि मोननो नाङा ओमफ्राय नेट पेक जोबदोंमोन मिलनफ्राव नेट पेकसो जोबदोंमोन जोंलाय आरो नेट स्ल'सो सानदों आरो ना बिराद बरिया जाफुदोंमोन दै मिलनफ्राव डाइलगा जोंना सबिता आं ओमफ्राय जोंना माबा सुमिताल दे हिट जाफुदोंमोन बेनिफ्राय हिनजाव नांगौ आंनो दाना प्रान्जित माथो मस्ट वेलकाम दै गासैखौबो आरो ना माथो फ्लिपकार्टआवबो मोनो दाना हिनजावखौ प्रान्जित आइ लाभ इउ होनना बुंदों नै जोंना अनामिकाया हमको तुमसे प्यार है ब्र नांदों आरो ना जिंगाव नांगोन ना सनजित ब्र मानोलाय नांगौ नों दा सनजित ब्र मानो लायनांगौ नों दा बे माबायानो लिंहरबाय थाबाय नालाय उफाय गैया लायथारनांबाय आङो बेनिफ्राय सासे लादों ब्र अके एसे लादों आरो ना मा ब्रेन्डनिखौ लाखो मिलन ब्र मा ब्रेन्डनि बेनिफ्राय जोंना माबाया हिनजाव नांगौ सनजितनो जोंना हिनजाव मोनगोन थैज' जोंसार लाइक दान थेंक इउ स' माच जोंसार अफिसियेल लाइक होनायनि थाखाय दे सनजित ब्र नोंनो लादो होनबाय आदा लानोसै नामा गिफ्टसन ब्र सानैजों ओमफ्राय हिनजाव नांगौ माबायाव मोनगोनलै फ्लिपकार्टआव मोनो दाना हिनजाव फ्लिपकार्ट आंबा फ्लिपकार्टआवसो हिनजाव नागिरनायदों
फ्लिपकार्टआवसो मोनोना ओमफ्राय जों सार अफिसियेला अन थेंक इउ सो माच हिनजाव नांगौ सनजिबनो मोनगोन थैज' कन्ट्रल आफा आंनो हिनजाव नांगौ थैज' बाबा थैज' आं क'क्राझारनि हिनजाव नायगोन नोंनो होननाय खोनायो नोंसोरो मेथाइखौ ओमफ्राय बि लादों ब्र अके आदसा ओमफ्राय अन थेंक इउ बोरै जाखो कमेन्टआलाय दाना थिगानो कमेन्टआ अन एके गेमिं कमेन्ट प्लिज सेन्ड बोल रहा है ओके कम्युनिटी प्लिज सेन्ड बोल रहा है कम्युनिटी हेलो एके हेलो हिनजाव नांगौ मोनगोन थैज' कन्ट्रल लाइक डान सनजित ब्र निउ साबस्क्राइबार ओके एमएन ओके एमएन ब्लॉग कमेंट एमएन ब्लॉग प्लीज सपोर्ट मी मे बी आपको बैक कर देगा टेंशन लेना नहीं चाहिए जो नया है प्लीज मुझे सब कर दो मैं आप सभी को एलबी बंद करने के बाद बैक देगा टेंशन लेना नहीं चाहिए दोस्तों मैं आप सभी को बैक कर देगा बाट ओमफ्राय हिनजावखौ मानो लायो होनदोंना हिनजावखौथ' अनेक धरमनि लायो मानसिफोरा सोरबा हाबा जानो थाखाय लायो सोरबा बिदिनो बायदिसिना आरोना ओमफ्राय सनजित ब्र आं गेबसनसो दाना अके नों गेबसनसो आरोना गेबसनसो लायनो ओमफ्राय कौन एके किधर गया एके वो थांखो एके हेलो एके किधर गया प्लिज कमेन्ट मी ओमफ्राय रंजालि हेलो रंजालि आब' लाइक दान नागिर रंजालि बेसेबांबा गुबैनि उनाव थेंक इउ सो माच रंजालि ओमफ्राय एमएन जयनिं मी प्लिज नों एमएन जयनिं जानांगौनो नै जोंना मिलनजों आंनो मानो नांगौ ओमफ्राय आंनो मानो नांगौ नोंबा मा नांगौ हेलौ रंजालि आब' हेलौ मस्ट वेलकाम रंजालि आब' मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो दे ओमफ्राय जोंना एमएन ब्लग मा होनखो सनजित ब्र आं ओंख्रि संग्रोनि दे अके ओंख्रि संग्रो दे आंबो ओंखामसो जाग्रोनोसै नै एलबि अन दोननानै ब्लु सनजित अके ब्लु बे आङो ओमफ्राय रंजालि अन थेंक इउ ओमफ्राय दे सोर दङ कमेन्ट खालामदो स्रायनो रंजालि हिनजाव नायना दोनलै आंनो देरनानै रंजालि आब' रानजितनो हिनजाव नायना दोननांगौनो ओमफ्राय अन दे स्रायनो सोर दङ जागोन दे आगै नावदो आरोना नै जोंना जागोन दे आगै होनदों मा नावदों सनाफोर एबि गेमिं फैबा बुंनांगौलै बालखौ फिरियोलै बियो दाखालिबो फिरिना लांदों बाला आंनिखौ दाना मा होनदों फिरिना दाखालिबो फिरिना लांदों बाला आंनिखौ दाना बेनिफ्राय दुलुर गाज्रि मोनलांबाय खोना दाना रंजालि आब' आंनि एलबियाव फैया आरोना ओमफ्राय अन मिलियन माबाया एमएन वाइटि ब्लग नोंना बे सेन्देल लाब्रा र' नायनां नै आं सेभ खालामना होबाय नोंखौबो नै दै आंबो सेभ खालामना होबाय बेनिफ्राय जोंना बाजै गावदां अनामिका बाजै आंनि जिउ आरोना गांजेमा सना नङा होनजावगौ होनदारना दे थागोन आगै दारना
दे कमेन्ट खालामबाय था आं ओंखाम जानो दै दसे रंजालि ओमफ्राय जोंना दाउलुर बाजै हिनजाव लानो सानबायमोन आरोना मिलन थांगोन आगै सोलाबथाराखै आरोना जोंना अके एमेन्ड आरोना कमेन्ट खालामबाय था दे दस्राफोर आं ओंखाम जानो दै
थेंक इउ स' माच सनाफोर आं हाबा जानो हायाहाय नोंसोरखौ भिडिअ'मोन हाबा जानो हाया अन थेंक इउ आंसो लाजोबगोनहाय दाना अनजना मिलियना बन वान नाम्बारावसो जानो बुं अन नाम्बाराव सोर जानो बुं गांजेमा गोसोनानै दाना बहा थांखो सनाफोर सोरलै बहा थांखोथाय खारजोब्बायदां ओइ माबा निलिबाव थांबायदा आरोना 6थानियाव जोंना जोमैसा लाइक दानो फैदोंमोन आरोना थांखो नामाखौ जोमैसा ओंखाम जादोंमोन हा नेट मबाइला मा जादों र' नेट कमेन्ट थाबथाबाय नामा र' दे कमेन्ट थाबथादों जोंना माबा फैदोंमोन जिउ होनदों आरोना अन थेंक इउ हेलौ ब्र होननानै जोंना जोमैसाया हेलौ जोमैसा हेलौ ओमफ्राय लाइक दान ब्र थेंक इउ स' माच जोमैसा राधे होनना बुंदों ओमफ्राय जोंना जिउ सना होनना बुंदों आरोना ओमफ्राय CKB ब्रह्म हेलौ दिनैसो आंनि मसलकाम कमेन्ट गाइस लाइक डन थैंक यू सो मच लाइक डन के लिए थैंक यू और प्लीज कौन ये कमेंट करो जमैसा किधर गया प्लीज लाइक डन थैंक यू मा जादों खेला थैंक यू सो मच सनजित ब्र जाखांबाय ना मानो ओं जाखांबाय बहा थांखो मोनसे आनसरा खारजोब्बाय ओइ माबानिल' थांबायदां र' आं अनामिका बाजै नोंखौ दा खावनो थांगोन आं दानो ओरै हाय नावनो हेलौ जाखांबाय दारना जोंना CK जाखांबाय आं जाखांबाय माबासोमोन आलु बेनिफ्राय मटर माबा माबि लाब्रासोमोनलै ओमफ्राय सोर दं कमेन्ट हेलौ मस्ट वेलकाम रेसुमे जि मस्ट वेलकाम दे मानो कमेन्टआ स्ल' जाबाय कमेन्ट खालामना होदो फाइभ कमेन्ट खालामना होदो लोगोफोर सनाफोर डार्लिंफोर बाजै गावदां अनामिका बाजै आंनि कमेन्टनि रिप्लाय हर प्लिज नावदों बहा खारलांजोबखो ओइ माबानि लिबाव थांबायदां आइडि दंबा सापर्ट खालामना होदोरा सनजित नावदाना CKB ब्रह्म आइडियालाय दङ दे आंना दंनाया ओमफ्राय दायो मोना जाबाय दा दायो मबाइल आंना गैला आरोना गाबोन हरगोन आं नोंनो आइडि दै आंना दायो मबाइल गैला आरोना माने मबाइलाल' गंनै आं माने मोनायाव आइया हटस्पट होयो आरोना आइया फिल्म नायो जोंना माजारा फिल्म नायो सोरखौ मा जादों फाजा
ओमफ्राय साहानि खोरजोब फै होनदों साहानि खोरखिजों फै आरोना आंखौ लांनो फैयोबा आरोना गावदां आरोना मा ओंख्रि जाखो बाजै अननायखौनो लांफै सना नेना दं दारना कमेन्ट गाइस कमेन्ट खालामलाय आइ लाबलाय टर्स लाबलाय सन्जिब ब्र नेट स्ल'थार नामा ओंलै नेट स्ल'मोन देलाय कमेन्ट खालामबाय थालाय रदे आं आथिं सुना फैगोन ना कमेन्ट खालामबाय थालाय कमेन्ट आं माने आथिं आखाइ सुदोंमोन ओमफ्राय दे बाजै गावदां अन दोनना उन्दुदो सना आदारना सिनायला सना कमेन्टखौ अके नामिका दे बाजै नों उन्दुदो नोंना मेगनाबो बारा मोजां नङा दे नों उन्दुदो होनदों उन्दुनाय फेस एलबिसो लाबोगोन आं आगै जमफै दे आरोना ओमफ्राय मा होनो मावजिफोर गैयाबा होहर दे होनदों मावजिफोर
जायोबा हरदे होनदाना जायो दे बाजै मावदां दाना कमेन्ट कमेन्ट सोर सोर दं कमेन्ट कमेन्ट Oke. हाबफै सनाफोर नोमबाजैनि अननाया जेब्लाबो खुला हाय आगे मोनदो मोरा कितना एलबी कर मोरा से मेरा मतलब वो नेट की वजह से एलबी कट गया ना इसलिए दिया दिया मैं लाइक डन संजीत मोरा संजीत थैंक यू सो मच आखाइ लोरिदोंलै नादों आङो लोगोफोर मेरा हाथ मतलब थोड़ा क्रैक हुआ इसको मैं मालिश कर रहे संजीत प्लस अनामिका ओके अच्छा संजीत या संगीता इखौ बन्द खालामलाय सुइसखौ ओमफ्राय इखौ बख'ना ला इसके बाद क्यों आ गया बबीता की एलबी से मोरा मैं तो इतना ले मैं इतना देर से बबीता का मैं 10 मिनट जैसा मैं वाइट रह गया ब्लू ले लो ब्लू बेचो ओके ब्लू आखाइ नहीं ना मुझे भी ब्लू दो ओके चलिए तेरे को भी ब्लू इसके बाद तुम्हारा प्यार को देगा अनामिका की ब्लू पेजो मोरा धनी भाई मुझे कितना बड़ा बोलो कितना बड़ा मेरे और साले आपका कितना बजे मिलेगा बोलो साले कितना बजे मिलेगा आपका संगीता ने मोरा हंस रहा है ओए kai kala CB अनामिका CB अनामिका सिस्टर शैली बोल रहा है अनामिका का मतलब आंखें मतलब ज़्यादा अच्छा नहीं देखता है रात में इसलिए मतलब कमेंट नहीं कर रहा है उन्हें अनामिका का इजेक एंड सिस्टर बी बोल तू जन सिराय थांगो क्या गोगा रे साले क्या कुल्लू कल्ट्रा मैं ना अभी मतलब थोड़ी देर में जो बबीता एलबी में था ना तो मैं बबीता का एलबी में कमेंट करके मैं बैठ रहा था तो मेरा बहन मेरा सामने आ गया बोला कौन सा भाषा से बात कर रहा है रे बबीता कुल्ट्रू कल्ट्रा कौन सा बात कर रहा है वो बोला मुझे कुल्ट्रू कल्ट्रा डॉग बोगरा है तुम्हारा दिया यार ओ संजय क्या डोगी स्टाइल अच्छा लगता है क्या आपको डोगी दे रहा है हाथ मेरा अंदर हो रहा है रे हाथ किधर हो रहा है संजीत मेरा दिल
टूट गया टूट गया क्यों टूट गया तेरा दिल? पंकज, हेलो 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 पंकज। बोलो, साइली सिस्टर बोल रहे। साइली सिस्टर बोलो। पंकज कैसे हो ब्रो? मैं तो ठीक हूँ। वो मेरा हाथ है ना थोड़ा क्रैक हो गया, मतलब काम करते समय इसलिए मालिश कर रहा है। हाँ, हम लोग का संगीता नाच रहे तो स्टाइल संगीता। संगीता का नाम आज से नया हो गया। पंकज जी मेरा चारू जानू बोल रहे। हाय अनामिका जान बोल रहे। ओए संजीत। कैसे हो जान बोल रहा है, कैसे हो जान बोला। मोसलकाम पंकज, सभी को मोसलकाम। लोग मुझे वर्ड खराब बोला मोरा संजय। कौन बोला रे? कौन तेरे को कौन बोला? टाइम क्या बोल रहा है? हाँ हाँ, अनामिका सिस्टर बोल रहा है। पंकज आई लव यू वेरी मच बोल रहा है। राधे राधे पंकज ने बोला। शैली आपका कितना बाजी में एलबी है बोलो? बोले हम लोग का संगीता ने। बोला संगीता। अच्छा डोगी। क्या नेम मेरा? डोगी। डोगी स्टिल। राधे राधे। अनामिका आई लव यू बोला। बबीता की एलबी में लात्रा लगातार हुआ है मेरा। ओके। जागरा हुआ जागरा। कौन जागरा के साथ? पंकज ऑन ऑन ऑन। थैंक यू थैंक यू थैंक यू थैंक यू पंकज, थैंक यू थैंक यू। हाथ मेरा दर्द हो रहा है रे। हम्म, क्या हो गया रे? ऑन पंकज ऑन ऑन। थैंक यू थैंक यू। साली किसके साथ जागरा हुआ बोलो? मुझे भी बोला खराब वर्ड सी बोल रहा है। कौन बोला कौन बोला कौन बोला तेरे को खराब वर्ड? संगीता। संजीत बोल रहा है। क्या बोला संगीता? मैं संगीता से एलबी किया। वो बेटा बड़ा जलन हुआ ना। वो बेटा सही आप लोग तो जलन हो गया शायद, इसलिए आजकल तो वो बेटा मुझे ऐसा बोलता है ना। वो बेटा का एलबी में जाएगा ना तो बोलता है ओ देखो संगीत संजीत आ गया, ऐसा बोलता है मुझे। मुझे किसी को नहीं चाहिए। हाँ संजीत। गंदा गंदा लोग आया। संगीता और शैली को और बबीता को खराब बोला। ओके। बोलने दो बोलने वाला बोलते रहेगा। बोलने वाला बोलने दो, कुछ नहीं होगा। ओए एलबी में आओ आओ। ई मत बोलो तू। आओ। ओ ई मत। क्या क्या सुंदर है, मतलब हाथ मतलब मालिश कर रहे हैं मैं मोरा। भाई क्या हुआ? अनामिका संजीत। अनामिका संजीत तेरी ये बोल रहा है। पंकज ने ऑन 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 ऑन। कमेंट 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 नामा। मुझे सिर्फ पंकज जी को चाहिए। ऑन ऑन ऑन। मुझे भी सिर्फ मेरी अनामिका चाहिए बोल रहा है। ऑन ऑन। थैंक यू थैंक यू। इसको क्या बोला? संजीत तूने क्या क्या अनामिका को मोरा। संजीत अनामिका को आई लव यू बोलो बोल रहा है मोरा। पंकज जी को बहुत प्यार करते हूँ मैं बोल रहा है।
ओए अनामिक क्या बोला? संगीता किधर गया रे मोरा डोंगी? मैं भी अनामिका को प्यार करती हूँ बोले। ओ डोगी किधर गया डोगी? आई लव यू अनामिका बोला है। और संजीत बहुत प्यार करते हैं तुझे अनामिका से चल रहे। मोरा शैली, हाँ मोरा शैली। शैली तो आजकल पूरा फेमस हो गया रे। और हम लोग का संजीत आजकल पूरा फेमस हो गया रे। ओ हम लोग का ना इधर आसाम का लड़का लोग पूरा शैली को मतलब फेमस, शैली को मालूम है। शैली पूरा शैली का चक्कर में रहता रे शैली। तू कितना मतलब फेमस, बाप रे। आजकल ये लोग आजकल नहीं आते रे। अभी आया है, इतना लेट है ना? हाँ बहुत लेट है शैली। कैसे हो, कैसे हुआ फेमस बोलो? हाँ क्योंकि आपको सभी लोग मतलब पसंद करता है, आप ज़्यादा ब्यूटीफुल है, खूबसूरत है ना, इसलिए सभी लोग आपको। गुलू गुलू भाई संजीत को ले लो, शैली सिस्टर लाई, शैली आई लव बोल रहा है। अरे फालंग सिंह हाबकानसै मुस्त्री गानसै। मुझे मेरा जान पंकज जी बोल रहा है। संजीत दोस्त है सिस्टर बोल रहा है। शैली बाजै मोरा आई गिब्सन है, बाजै मोरा बोल रहा है। शैली मोरा किधर गया? तो हाँ, मेरा जान अनामिका, हाँ अनामिका का जान है इसका पंकज का। हम लोग का मोरा दो किधर कह रहे दो। सुनो मैं आप लोग को एक क्वेश्चन करता हूँ। किस किस को मतलब यूट्यूब चैनल खुल के किस किस का फायदा हुआ, मतलब बोलो बोलो बोलो। साइले का साइले बोलो बोलो बोल देना। दोस्त है मेरा एल बी मोरा, ओके ओके अच्छा। पंकज जी की पास बहुत पैसा है रे बोल रहे। ओमफ्राय मोरा गेवसन आइएदि बोला। एबी हेलौ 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 15 लाख दान मास एबी बसुमतारी थेंक इउ। आं बिराद खामानि बेस्थ'नि थाखाय थांनो हायाखैलै एबि नोंनि एलबियाव। आंनाबो एलबि टाइमानो उल्था फाल्था जाना दंलाजोबो एबि ब्र'। क्यों बाजे शैली बोला कौन जानता है मुझे संजीत? तेरे को पूरा यूट्यूबर लोग जानता है रे आजकल, पूरा आसाम का यूट्यूबर जानता है शैली को, पूरा शैली फेमस। मेरा हुआ है संजीत, मेरा हुआ है संजीत बोल रहे कि अच्छा। आंथ' जेबो मिथिया संजीत ब्र', आं एबारसो गोदान खुलिदों संजीत ब्र' ना। अके अके जों मिथिया आरोना, जालांगोन मिथिलांजोबगोन, सोलोंलांबाय थाबानो जाबाय। और शैली बोलो मतलब यूट्यूब चैनल खुल के किस किस का मतलब किस किस का गर्लफ्रेंड मिला है, किसको बॉयफ्रेंड मिला है, किसको हस्बैंड नया हस्बैंड मिला है, किसको नया बीवी मिला है, बोलो बोलो। अनामिका मेरा जान बहुत पैसा है मेरा पास बोल रहा है। अनामिका जान बहुत पैसा है मेरा पास बोल रहा है, अच्छा। शाली ने बोला अच्छा, पंकज ने बोला ऑन ऑन थैंक यू। अनामिका ने क्या बोला? मेरी साथ मेरी साथ कब शादी
करेगा पंकज जी बोलो ना प्लीज बोला है संजीत ब्र आं अन दोनबाय दे अके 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 जोंना गेप्सन अके अन दोननायनि थाखाय थेंक इउ तू नहीं जानता है मुझे सब जानता है मुझे मोराहा इसके बाद अनामिका आप बोलो तो अनामिका आप बोलो तो अभी कर लो शादी बोल रहा है मुझे यूट्यूब से दोस्त मिला है संजय बोला ओके दोस्त मिला है ना अच्छा कैसा कैसा दोस्त मिला है अच्छा दोस्त मिला है बुरा दोस्त मिला है कैसा कौन सा स्टिल का दोस्त मिला है ओ संगीता किधर गया रे मोरा संगीता आंबो एलबि खौनो होनो टाइम मोनाखैलै आंनाबो टाइमआनो उल्थां फाल्थांसो जाला जोब्बाय एलबिनि टाइमा नोंलै ब्र माने खामानि बेस्थ' थायोना आरो खामानि मावनो गोनां जायो बेखायनो बिदि जालाजोब्बाय आरोना आंनाबो सानसे खामानि मावाबानो जायाना खामानि थांबाय थानो खामानि थाङाबाबो एलबिजों होबाबो जायाना अच्छा दोस्त मिला है मुझे बोला ओके ओ साइली तुम मुझे एक बार बोलो सबसे मतलब आपकी नज़र में सबसे मतलब आपको ज़्यादा सपोर्ट करने वाला ज़्यादा मतलब अच्छा सपोर्टर मतलब आप मतलब किसको मिला है मतलब क्या नाम है बोल सकता है क्या आप मतलब कभी करो ना पंकज जी प्लीज बोले अभी करो ना बोल रहे अभी करो पंकज शादी अनंत के साथ बोलो बोल रहे बोलो बोलो जेरा डरा रे गो ठीक है अनामिका जी अभी कर लूंगा शादी आपसे बोल रहा है दादी संजीत और मेरे जान बबीता और संगीता और थम्स अप बस संजीत और मेरी जान बबीता ओ आपकी जान बबीता उसके बाद संगीता तीनी थम्स अप ओके अच्छा अच्छा टुइटार 10 डेजसो अफ जादों आंना एलबियानो होनदों ब्र नों मा मावो एबि बसुमतारी ब्र नों मा खामानि मावो ओमफ्राय आर डि बसुमतारी हेलौ आर डि बसुमतारी लाइक होआखैबा लाइक होना होदो आर डि बसुमतारी नों बहानिमोनलाय एसे खोन्थाहरदो दे लोगोफोर ओमफ्राय एबि ब्र नों बहानिमोनलाय क'क्राझारनि होनदोंमोन नामा एबि इसके बाद और तेरा बताओ संजीत बोल रहा है रंजीत ब्लॉग हेलो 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 लाइक डन थैंक यू सो मच रंजीत हेलो हेलो मोस्ट वेलकम रंजीत और साइली ना मैं यूट्यूब में मतलब मुझे फुल सपोर्ट करने वाला अनामिका है और तू है और इसके बाद पंकज है थम्स अप भी आता था और एलोंग मतलब सभी लोग मुझे सपोर्ट करता हूँ देखो कौन कौन अभी है सभी लोग मतलब सपोर्ट करता है मुझे इसके बाद लाइक डान थैंक यू सो मच रंजीत थैंक यू रंजीत मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो आर डि मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो साइलि खाना खायाखै ने खाया बोलो अनामिका आई लाभ इउ बोल रहा पंकज ने एबिया बुंदों होनोनो मोनाखै आं गुवाहाटीनिफ्रायनो आरोना होनोनो मोनाखै आं गुवाहाटीनिफ्राय अके आदसा रनजितआ ब्लु होनो आरोना अके रनजित ब्लु होगोन टेनसन लानाङा ब्लु होबाय आङो अच्छा फर्स्ट प्रियोरिटी में नहीं हूँ मोरा संजीत फर्स्ट प्रियोरिटी में नहीं हूँ मैं शैली क्या बोला अच्छा को सुहागरात करेंगे ना पंकज अच्छा रात का सुहागरात करेंगे बोल रहा है क्या बोलो आरायथा ब्लग चेनेल पस्ट खालामनानै
होदो आदा आंनि चेनेलखौबो होनो आरोना आरायथा अके किया बड' नै आं नोंखौ साब खालामबाय दे नायबानो जाबाय नै गोदान ना नै नोंखौ साब खालामना होबाय आं किया बड' नै साब खालामबाय आङो आंखौबो साब खालामनानै सापर्ट खालामदो आंखौबो साब खालामबानो जाबाय नै नोंखौ किया बड' नोंखौ साब खालामना होबाय आंखौबो साब खालामबानो जाबाय आं जायाखैनो आं बर'नो अके रनजित नों जायाखै आरोना अनामिका नामबाय साइलिनी क्या बोला संजीत देखो ना अनामिका और पंकज को यार बोल रहे हाँ साइली तू भी मेरे साथ आ जाओ गुलू गुलू करेगा इसके बाद चलो उठाएंगे इसके बाद पंकज बोल के रहा है अनामिका आले भी बोला मोरा पंकज ले जाएगा अनामिका को संजीव मोरा बोल रहा लेके जाने दो तू है ना मेरा जिंदगी आई लव यू थेंक यू आदा नावना किया बड'आ आंनिखौबो साब खालामना हो भिडिअ लं किया बड' आंनि भिडिअखौ नायनानै कमेन्ट गारना गालां दाहाय आरोना ओमफ्राय आंबो नोंनिखौ कमेन्ट मोनोब्ला आंबो नोंनि कमेन्टजों हाबनानै नोंनि भिडिअखौ नायहैगोन टेनसन खालामनाङा फुल सापर्ट आङो बेनिफ्राय आई लव यू टू नांदो आरोना हम लोगा नामखाने जाबाय नामा ब्रदार जाखांबाय नामा ब्र ओं रनजित ब्र आं जाखांबाय जोंना आलुसोमोनलै आलु मटर लाब्रासोमोन मा दंमोनथाय बिदिनो बायदिसिना मिक्सारमोन आरोना अनामिकाखौ ने गाव घरों के किसने कहा तुझे कि मैं सुंदर हूँ बोलो सुजीत मैंने बोला और किसने बोलेगा नोंनिखौ होबा आदा होबाय आदा अके थेंक इउ सो माच किया बड' एबिया मा बुंखो बसुमतारी अनामिका मा खबरलै बाजै सनादों संगीता की साथ गुलू गुलू करो मोरा संजीत संगीता मुझे पसंद नहीं करता रे साली ने तो गुलू गुलू कब कैसे मिलेगा मोरा हेलौ लोगोफोर दारनानै रनजितजों लोगो जा रनजित नै रनजितबो दङ निउ फ्रेन्ड दङ लोगो जालायलाय क्या बोला है गुलू गुलू क्या होता है पंकज बोला ओ अनामिका गुलू गुलू का मीनिंग को पंकज को बोलो क्या होता है तू तो कितना कितना है मुझे मैं बुद्धि हूँ मोरा तो बुद्धि ओ तो बुद्धि है शैली आज मालूम पड़ा मुझे तो बुद्धि है बोल के दुनिया सहा है सही है पंकज जी क्या करूँ सुना नाना ओंखारथ'नोसै आरडी ओके थैंक यू सो मच दोनों की साथ गुलू गुलू अनामिका आई लव यू बाय बाय दे लोगोफोरनो अके जोंना रनजित माबा मा होनो आरडी अके थेंक यू सो माच रोजा रोजा साबायखर आंनियाव सापर्ट खालामनायनि थाखाय जयनिं मी बोल रहा देखो साइली रनजित के साथ जयनिं जा कौन नया है ओमफ्राय किया बड' नों बबाव थांखो किया बड' दङब्ला कमेन्ट खालाम दे नै रनजितजों लोगो जानो हागोन बेनिफ्राय तू करता है ना संगीता को लव तो हो जाएगा बोल रहा है मोरा संगीता ला करता है रे मुझे ठीक है अनामिका जी हम भी गुलू गुलू करेगी हमला गुलू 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 को कौन सिखाया रे सभी मैं ही बनाया रे पहले पहले मैं ही बोला था गुलू गुलू इसके बाद सभी लोग गुलू गुलू बोलता है आजकल हौवा गोदान गोसो थोदों आं आगैनो आरोना हौवा गोदान बारे हाय लोगो खालामदे दा देखो साइली ओ रंजित फ्रेंड हो जाओ ओ रंजित के साथ फ्रेंड जाओ पंकज अनामिका कौन है रंजित के साथ फ्रेंड बनाओ
मैं कहा कि तूने कहा कहा है कि मैं सुंदर हूँ तो क्यों बोलता बोलता है कि मैं बुद्धि हूँ। गुलू गुलू जिंदाबाद। वाह सही, तू भी गुलू गुलू का पागल है साला सही। फ्रेंड ही मोरा की साथ बोल रहा है असली। मेरे साथ गुलू गुलू करेगा क्या? बोलो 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 सली, बोलो मेरे साथ गुलू गुलू करेगा कि नहीं करेगा? बोलो बोलो, तू बोलो सली, मेरे साथ गुलू गुलू करेगा कि नहीं करेगा? रंजीत कुमार ऐसा लगे क्या है? रंजीत हेलो हेलो। अगर मैं तू मिला है। ओनन थैंक यू सो मच रंजीत। देखो जो जो नया है रंजीत के साथ फ्रेंड संगीता किधर है? संगीता संगीता मोरा साला मेरा एल्बम में नहीं रहते रे सहेली, इसलिए मैं भी गुस्सा आता है संगीता को। ओके पंकज जी, करेगा जरूर बोल रहा है। कमेंट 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 ओनन थैंक यू थैंक यू। शैली एक्सेलेंट कमेंट में, एक्सेलेंट कमेंट, एक्सेलेंट एक्सेलेंट। पंकज किधर चला गया? पंकज ब्रदर हेलो हेलो हेलो, एक्सेलेंट कमेंट। ए चला एक्सेलेंट कमेंट, एक्सेलेंट एक्सेलेंट कमेंट, एक्सेलेंट। अनामिका जी आज रात को करेगा गुलू गुलू बोल रहा है। एक्सेलेंट एक्सेलेंट। तू जाता नहीं है ना? बेटा के एलपी में मोरा सुन। मोरा सली में जाता हूँ इतना। मैं एक बार जाएगा ना तो इतना लेट से आता हूँ, मतलब कम से कम 10-15 मिनट वेट करके आता हूँ रे मैं। देखो अभी अभी आप देखो बोबिटा मेरा एलबी में आजकल नहीं आता है। फिर भी मैं बोबिटा के एलबी में कितना देरी मतलब है था, मैं चला गया था मैं आपका। आप देखा था ना अभी थोड़ा देर कितना वाइट मतलब मैं सपोर्ट किया वो बेटा को, फिर वो बेटा अभी भी नहीं आया। तो तू लोगो जानोसै र' आरोना। बेनिफ्राय जी हाँ पंकज बोल रहा है। सपोर्ट सपोर्ट रंजीत के साथ सपोर्ट हो जाओ। मेरी से गुलू गुलू करना है तो हम दोनों को भागना पड़ेगा। चलिए भाग गया, किधर भाग गया? बोलो भागेगा ना? भाग जाएगा। बोबिटा का टाइम नहीं है मोरा सोचे। हाँ तो मोरा साली बोबिटा तेरा जान है। साली तू और करुणा, करुणा एक गांव का है। फिर भी आप लोग क्यों मतलब एक दूसरे से आजकल मतलब ज़्यादा देखा ही नहीं देता आप लोग। पहले तो करुणा और आप इतना डांस करता था। हाय रजंदा हरे तरा ले तरता ते ऐसा गाना गा के। मुझे मालूम है बिजी है। इसके बाद ब्र' दाना जोंना ओं ओं ब्र' बुं। हेलौ आगैना जोंहानि हाउस हेलौ हेलौ हाउस वाइफआबो मा ओंख्रि जाखो खोन्था। क्या बड' दाना बड' ब्लग चेनेल सापर्ट खालामनानै होदो आदा। बड' ब्लग अबाव थांखो बड' ब्लगआलाय? ओए देखो जो नया है ना ओ क्या बोडो के साथ फ्रेंड हो जाओ। जो नया है क्या बोडो के साथ फ्रेंड हो जाओ प्लीज। रनजित ब्र' नैजिना क्या बड'जों लोगो जा। दे लोगो हर सोरजों दं अल फ्रेंड दाना नै लोगो जा रनजितजों लोगो जा। प्राणजित जी आपी सलाना मेरे साथ, मेरे साथ, मेरी साली की एलबी में बोल रहा है।
कहा बोले बोले बोलो संजीत बोरा। चलो साले हम दोनों मतलब शिलोंग में भाग जाएगा शिलोंग। ओमफ्राय साइली बाजै क्या सब्जी खाया है बोलो। आं अन दोनना ओंखाम जादोंमोनलै सन्जिब ब्रनो। अके अके जाखांबाय आरोना। मा ओंख्रि जाखो जोंना गेबसन ब्र मा ओंख्रि जाखो। मुझे ना साकार आ रहा है संजीत। पता नहीं क्या हो रहा है मुझे। शैली तेरे को आराम से सो जाओ शैली सो जाओ। थोड़ा आराम सो जाओ। प्रंजित पंकज ऑन ओके ओके बोल रहा पंकज ने। मेरी एलबी में आओ गेप्सन बोल रहा है। हाउस वाइफ अब मांको बिन टमेट' सातनिसोमोन गोथाव हाउस वाइफआबो गोथाव। ओमफ्राय जोंना एमएन वाइटि ब्लकआ माखो अके साइलि बाजैदों रनजित अन आसोल बोरैबा जाबाय दे बिफान आरोना। आसोला बोरैबा जाबाय दे नों बोरैबा जाबाय दांलै माथि थेंगोलाबायबायसो खोमा। ओमफ्राय सिकेनसोमोन सन्जित कौन हेलो पंकज किधर गया पंकज। हेलो अन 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 Come in, guys, everyone. बिराद बेटारि जोबग्रा जाबायलै माथो आंना खोला। थोद दानि बावैसो दानो जोबग्रा जाबाय माथो खोला। मा चार्जानो थाल्ला जाबाय। जंखायनाय नंला दे आं जंखायनाय नंला दे आं गिबा ओके लाइक डान थेंक इउ सो माच हाउस वाइफ थेंक इउ। हेलौ ब्र आं थनि एसे बिजि दे थांथ'नि एसे बिजि अके रनजित अके। थोद बाजै गावदां बिदि जंखायो नामा होनदों आरोना। ओंलै पंकजआ बोरैबा जानानै थांबायलै। पंकजआ गैया। ओमफ्राय बबिता इसलिए नहीं है कि वो परेशान है अभी ओके। उसकी एलबी में लोग पूरा बोलता है ना इसलिए ओके अच्छा। अनामिका आई लव यू नांबाय ने। बाय रनजित अके रनजित थेंक इउ सो माच। सन्जित आगै एलबि होबा साब बारायो ना बाराया होनदों आरोना। एलबि होबा साबबो बारायो बेनिफ्राय WTबो बारायो आरोना। साब माने साबा माबोरै बारायगोन होनना बुङोब्ला जेनेबा नोङो मोजां जुदि एलबिखौ थिक खालामनानै जुदि नों मोजां एलबि होयोब्ला माने नोंनाव नायगिरिफोर फैयो आरोना। फैयो नालाय बारायो एलबि माने साब बारायो आरोना। बारायो। पंकज से तो ना पंकज हाय बोला है। बोरैबा जाबाय माथो बिमा नै बोरैबासो होनबाय कमेन्टफोरा बोरैबा जालांबाय माथो ना। ओमफ्राय रायलायग्रा 10 नाम्बारखौ हरबाय दे आरोना। रायलायग्रा 10 नाम्बारखौ हरबाय दे आरोना। मा रायलायग्रा 10 नाम्बारखौ हरखो। ओमफ्राय आई हेट यू मोरा संजीत बाय बोल रहा। साइली मोरा क्यों बाय। साइली एलबी करेगा कि नहीं करेगा बोलो साइली। संजीत ब्रो एलबी होनो 90 डेज नांगौ ना दारा। संजीत ब्रो एलबि होनो 90 डेज नांगौ ना दारा। 90 डेज नांगौ ना नाङा बेखौथ' मिथिला दे आङो। जिखुनु आंनि समावथ' 100 जन साब थाबानो एलबि होनो हायोमोन आरोना। आंना साननै लादों दै माने आं दिनै बायदियाव एलबि होनो नागिरबाय। ओमफ्राय मा खोन्थाखो 24 घन्टानि उनाव एलबि होनो हागोन जाबाय आरोना। आंखौ माबाया आरोना नटिफिकेसन खोन्थाबाय आरोना। ओमफ्राय आं अखानायैनिफ्राय एलबि होबाय आरोना बिदि।
दानि दिनावलाय आरो माथो 50निफ्रायनो एलबि होनाय नुदों माथो आं सोरखौबा। ओमफ्राय हेलौ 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 होनदों अनामिकाया। बेनिफ्राय बाजै गावदां आरोना। करेगा एलबी मोरा संजीत बाय बाय ओके आई हेड यू मोरा संजीत ओके साइली तो एलबी करो आपका नोटिफिकेशन आने के साथ साथ में एलबी बंद करेगा। नों बहानि आदान दारना किया बड' आं उदालगुरिनि किया बड' नोंलाय बहानि किया बड' आं उदालगुरिनि ओमफ्राय किया बड' मसुल खाम ओमफ्राय किया बड' नों मा गामिनि बहानि ओमफ्राय खोन्थाहरदो दे जों मा ओंख्रि जाखो 90s देनि दां आंनिखौ 90 डेसनि दों आंनिखौ सन्जु बर'नो अके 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 आदसा ओइ माबा MNEOYT बड' जागोन टेनसन खालामनाङा जागोन एलबि जागोन थैज' कन्ट्रल मोखाङाव फाग्ला लाइनारना मोखाङाव फाग्ला लाइनारना अके मा होनदों काजल कजनि माने आं बुजासै क'क्राझारनि नामा किया बड' क'क्राझारनि ओमफ्राय एलबिया खनसे जाबाय मोनदा एलबि होनो नागिरबाबो जाथ'ला लाइनारा मानो जाया जानो नोंसोर गावसा रोङाखैदां एन हाउसबाबो नोंसोर रोङाखै एलबि होनो रोङाखैदां ओमफ्राय भिडिअ लाबोनांगौ नामा आङो एलबि माबोरै होयो ओमफ्राय सनजित ब्र आंनिखौ 90 दिन दिदों ब्र अके अहो 90 दे अके जागोन 90 दे होमबालाय नोंना 90 दे माबादों खोमा क'क्राझार आदा होनदों अके आंनि थाखायनो जायोलै फाग्ला होनदों आंनि थाखायनो जायोलै फाग्ला होनदों पंकज जि खाना खालिया आप होनदों र' आं अनामिका बाजै सोरखौ फाग्ला खालामबाय थादों दाना ओमफ्राय संजीत आहेदु संगीता मोरा तू मुझे क्यों छोड़ के जाता है रे मैं इतना रोने का मन करता है तू जाएगा ना हाँ अनामिका में खाना खा लिया होनदों मेरा ब्लू ले लो ओके ओके मोरा लेगा टेंशन लेना नहीं चाहिए ऐसी बात वीडियो लाबो सन्जित ब्र एलबि बोरै होयो गाबोन लाबो सन्जित ब्र हायोब्ला होनदोंना गाबोन आं भिडिअ बानायगोन ओमफ्राय र' समफोर गाबोन भिडिअ बानायनोसै ओमफ्राय गाबोन एडिटिं खालामनोसै बेनिफ्राय समफोर फुङाव आगारनोसै माने मा टाइपनि मा अबे मोनसेखौ लाबोनो माबा एमएन ब्र माबायदि अबे मोनसेखौ जेनेबा फेसनिखौ लाबोनो ना स्क्रिमनिखौ लाबोनो आरोना नैबे दा आं बायदि होनायखौ लाबोनो SMS गेलेग्रा मोखांखौ बुंदों आरोना ओमफ्राय जायागौ मानि ट्राइ खालामगोन आगैनो अके हाउस वाइफआबो अके ट्राइ खालाम एलबि जागोन मानो जायाखै इउटुबाव सार्च खालाम बिराद हिन्दीनि बिराद मोजां मोजां मोनो हिन्दीयाव नाय अके सन्जिब र' होनदों र' नों बाजै गावदांनो आरोना तुम मुझे प्यार नहीं करते हैं मैं इसलिए मैं अभी नहीं करता प्यार मोरा संगीता में तुझे कोई प्यार करता है स्क्रीम कास अके स्क्रीम कासखौ अके लाबो सन्जिब र' अके गाबोन बानायगोन आं आई हेड इउ मोरा संजीव बोल रहा है मोरा संगीता साइली एलबी करेगा कि नहीं करेगा अभी तक नोटिफिकेशन नहीं आया ओके सन्जिब ब्र ना दाना ओके जागोन झूठ बोलता है बोले संगीता में झूठ क्यों बोलेगा बै एक्टर मेगनाव हमनाया आगैना
ओमफ्राय एक्टर बेखौथ' बुजिदोंब्रा आं बुजिखादों बिमा अनामिका आगै मा सिरि सिरि सना होनदों आरोना अ बिदिसो नामा बाजिनो ओइ नै साइला एलबि होबायमोनलै मा खालामनो बिमा साइला एलबि होबायमोन साइली एलबी दे दिया अरे क्या करेगा साइली का पास भी जाना पड़ेगा साइली इज रानिं नाव नोंलै सालनि अ बिदिसो नामा बाजैदों साइलिया एलबि होबायमोनलै मा खालामनो हा देलाय बिमा एसएमएस खालामलाय मा सिरि जाखो दे दोनदो दे होनबा बाय आरोना गुड नाइट नों अके दोननोसै होनबालाय दे कमेन्ट खालाम लास्ट र' नेनो आङो सोर सोर दङ पंकज जी आप मेरा एलबी में क्यों नहीं आया आरोना जोंना थेंक इउ सो माच सभी को पंकज को भी थैंक यू ओमफ्राय अनामिका थैंक यू ओमफ्राय गेबसन ब्र खनसे कमेन्ट खालामलाय गेबसन ब्रनि कमेन्टखौ नेदों आङो गेबसन का कमेंट वाइट कर रहा है मैं इसके बाद एलबी बंद करेगा अल फ्रेंड बाय बाय थैंक इउ सो माच थांबाय गेबसनाबो